साहा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दख'रानि सिङाव थानाय केबि देवोलकुसि जौसिन फरायसालियाव दख'रानि सिङाव थानाय गासै सा 52 फरायसा मेट्रिकआव सा 18 आरो हायार सेकेन्डारियाव सा 34 गासै उथ्रिसार फरायसा बिथांमोनखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा बिथांमोनखौ दिनै बरायदों आरो बे बरायनायाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बिथांमोना थांखि दङ आरो आं बुजिनायाव गिबि थांखि हिसाबै फरायसाफोरखौ माने थुलुंगाखांहोनाय लोगोसेनो बिथांमोनजों लोगोसे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानाय उन्दै उन्दै फरायसा जेरै क्लास थाखो 8आव फरायनाय 9आव फरायनाय आरो 10आव फरायनाय फरायसा बिथांमोना दिनै बाहागो लाहोदोंमोन आरो बिथांमोनखौ थुलुंगाखांहोनाय थांखि बिथांमोनाव दङ आरो नैथियाव जाय बिथांमोना दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव साफ्रोमबो फरायसा बिथांमोना बाख्नायनायजों लोगोसे बरायदों 2 नम्बर थांखि बियो मानोना मोजां खामानि मावनायनि उनावहाय बिथांमोनखौ जोङो बाख्नायनो हानांगोन आरो बाख्नायोबा बिथांमोना गोजोनो आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना बे बाख्नायखौ लानानै आरोबाव साबसिन रिजाल्ट खालामनो थाखाय इयुनाव नाजागोन आरो ओंखायनो दख'रा आफादा बाख्नायनाय आरो बरायनाय थांखिजों दिनैनि हाबाफारिखौ लादों आरो थामथियाव बिथांमोना मोनसे थांखि दङ बे थांखिया जाबाय जे मान सन्मानखौ बायनानै मोना आरो बेखौ सेनानैबो मोना बेखौ जोङो सोरजिना लानो गोनां जायो दा ओंखायनो नैबे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने थामथि थांखि माने बिथांमोननो मोनसे बनायनायजों लोगोसेनो मोनसे माने रेसपन्सिबिलिटि मोनसे बांहोनो नागिरदों आं बेखौ नुहुरदों मानोना सेथि थाखोआव उथ्रिसारनायानो जोबथा जानो हाया मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव बेनि उनाव बिथांमोना गावबा गावनि मोनफा मोनफा थांखि दङ आरो बे थांखिखौ दिनै जाफुंहोनायाव बिथांमोनखौ मदद खालामनो नैबेयाव माने जाफुंथारनांगौनि थाखाय मोनसे गिलिर बिबान दख'रा आफादा साफ्रोमबो फरायसा बिथांमोननो होनो नाजादों लोगोसेनो दख'रा आफादा मोनसे गिदिरथार थांखि 4 नम्बर थांखि बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सोमावसारनाय फोसावदों जे गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय आरो बे जि मावथांखि बेखौ माने मावफुंनायनि थांखिजों बिथांमोना दिनैनि बरायनाय हाबाफारिखौ लादों मानोना जों बयबो मिथिगौ बे एबसुनि गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनायनि माने साफा सान्थ्रि हिसाबै बा बिनि दावहारु हिसाबै बेवहाय एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम जायफोर फरायसाफ्रा दिनै फरायगासिनो दङ बेनो एबसुनि माने गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय जि मोनसे मावथांखि बिनि साफा माने दावहारु आरो बे दावहायाव साफ्रोमबो फरायसाया माने खोलोमखौ माने दावहानि अस्त्र हिसाबै बाहायनानै माने जाफुंसार जानांगौ बा दावहायाव देरहानांगौ दा बेखौ मोनथिहोनो थाखाय बिथांमोना दिनैनि हाबाफारिखौ लादों आरो आंबो दिनै खावलायगोन दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै 52सा फरायसाफोरखौ आङो बरायनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसेनो बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन जोंनि फरायनायखौ जोङो बांसिननिख्रुइ बांसिन जों खालामनांगोन फरायनायाव जों गोसो होथाबनांगोन ओरैनो माने गोजोनै थानो लुबैनाय माने मोजाङै आरामै जानो लुबैनाय आरामै बेरायनो लुबैनाय बे आराम होननाय बेसादखौ जों गारनानै माने गावखौ बावसोमनानै गावनि थांखिखौ दाफुंनाया साफ्रोमबो फरायसाफोरनि थांखि जानांगोन आं बेखौ एबसुनिफ्राय साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायगोन लोगोसेनो जोङो गाज्रि जायफोर मुवाया जायफोर बेसादा जोंनि मेलेमखौ खथि खालामो जायफोर माने मुवा बेसादा जोंनि देहा सोलेरखौ खथि खालामो जेरै ड्राग्स भां बेबायदिनो माने फेग्रा मुवा बेसादफोर जौ बेफोरखौ जोङो बेनिफ्राय साफ्रोमबो फरायसाफोरा गोजानगाराव थानानै जोङो गावनि थांखिखौ मोनफुंनो गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों जोङो गावखौ सुबुं सम्पद दाफुंना लानो थाखाय साफ्रोमबो फरायसाया नाजानांगौ। थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जों 2025 मायथाइयाव जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि थाखो लानानै पास खालामनो हाबाय बिथांमोनखौ जों सारंगिया दख'रा एबसुनिफ्राय दिनै मान बावनाय आरो बरायनाय जाबाय। जोंहा देग्लाय दख'रायाव सेथि थाखोआव मोननो हादों गासै हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक लोगो नांनानै सा 52 बेनिनो 33 हायार सेकेन्डारि आरो सा 18 मेट्रिकनि जों गाहाय आलासि हिसाबै लिंना लाबोदोंमोन दिनैनि बे हाबाफारियाव
तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि मानगोनां बासिराम रामसियारिया दा बिथांखौ लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै सफैनो हादोंमोन तामुलपुर जिल्ला एबसुनिनो बारग' आफादगिरि आदा बानेश्वर नार्जारि बिथां लोगोसे मटिभेशनेल स्पिच हिसाबै जोंनि गेजेराव बाहागो लानो हादोंमोन नेशनेल टिचार एवार्ड 2021 मायथाइनि बिनोद सरगे सार बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों आरो लोगोसे बाहागो लाबावनो हायो बे फरायसालिनिनो मानगोनां गोरायुं मानिजाथाव फोरोंगुरु लोगोसे जोंनि दखरा एबसुनिनो बारग' बा आथिखालाव बोसोनगिरि आदा बिथांमोन लोगोसे दाब दाब फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना बे हाबाफारिखौ जों दिनै फोजोबबाय होननानै बुंनाय जाबाय आरो बे हाबाफारिखौ जोङो नाजानायनि गेजेरजोंबाबो जाफुंबाय होननानै फोरमायनाय जाबाय। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।